खुलुमबाय सिनाफोरानि जाबाय नैथि सानथामखौ फेन खेबसा बारबावबाय सयमा जे फवारनाय महर लाजोनाबो दामगै बे ब्लाउसखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय। हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो। दहाय सानावनो आखिनायमोन नालाय मुसुगुरफ्रा गोमोरजोब्बाय, नै मोले मोला जाजोब्बाय। गोमोरबाथाय आसलि आलो लिला जबा ओंखारो आंना। आखिफिनोना आखिफिना जादों, आखिफिनलायला दे, नांला। हामेसा आखिबाय थाबा बोरै जालायखो, नङा होमबा? आसलि आलो बेलायाबो ओंखारनांगोन ना मोनानि समायसो। ओमफ्राय जोंहा बिथाङा लानानै फैलायबाय रौ मास, ओमफ्राय बेखौ जागोन नै बहल ब्रह्मजों। सोरहाबा सोरहाबा मा मा बुङो, फोरला फोरलि मा मा बुङो, जोंहा हले बहलसो होनना बुङो। आखाइजों दांलायला आङो, ओरैनो लगायबायल'। रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। बिराद बादों आरोना संनो, बा बांसिनैनो संनोसै आङो। हनै सारायाबो दुंबायानो। प्रभु हरिअम, मा जागोन आंजोंलाय? गावहाबो न'आव थांनानै सानसे माने मेंनानै फैनाय नालाय, आङो बादों बिफा होननानै आं बुंनो हाला, मानो होनबा आं सारा दिन न'आवनो दङ, रेस्ट मोनदों। थेवब्लाबो बिराद बादों आरोना, संनायखौनो संफ्लेबाय था, जानायखौनो जाफ्लेबाय था, आंनिनो खामानिखा। थेवबाबो बादों आङो, मानसिनाव एसे बानाय फैयोना सम सम, दा आं बिराद बादों आरोना। थेवबाबो उफाय गैया, एसे एनारजि लाबोनानै संनोसै आरोना। आङो जानो लुबैनानै लाबोदों जखन। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। आंनि फेभरेट गान आरोना बे, एकदम बरिया मोथो मोथो नांहाबजोबो बे गाना आंनाव। न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। चांदनी जब तकरार देता हूँ। गैलाबा सुरा गैलाबालाय आरो माथोबाव। तुम अगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ चांद। आं रोंबायमोन आइफोरखौबो बावलायलांबायसो। एसे प्रेक्टिस खालामनो गोनांमोन आरोना, खट खनबाय नालाय एसे खोनासंफिनबा हागौमोन आङो। चांदनी जब तकरार देता है हर कोई है, तुम अगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। बेखौ थालायहायनाय मिन्थावथावनो बानायनि खामानि नालाय, माथो मोजां जाबावनो। आदा केजिनो खनसे एवखाजोबसां, सिथाबा सिथाबासो। अम नम शिबायसो। बादों बायसो बादों, सोरनो फोरमायबावनो, सोरनो खिथाबावनो, गासिबो नोंसोरनो फोरमायो आङो। बिराद बायो आंबो सम सम आरोना, खिथाबाबो गवा। न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। जाबाय जाबाय, बारा नाङा, आसपासनि मानसिया उन्दुनो ओंखारगोन। भगवान हया गेছে। माबा रौ आब' ना रौसो, फुख्रि ना मानि मोनबोखोथाय ना क'क्राझारावसो बायखोथाय। वफादारी की वो रस्में निभाएंगे हम तुम कसमें, एक भी सांस जिंदगी की जब तक हो अपने बस में। वफादारी की वो रस्में निभाएंगे हम तुम कसमें, एक भी सांस जिंदगी की जब तक हो अपने बस में। भगवान, बेखौसो गान असली गारां। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। मा होनदों? अबेसिम अबेसिम कहाँ तक होल गबा? अभी तक यहीं पे लटका पड़ा हुआ है तू। अरे नहीं, पहले तो मैं इधर था ही नहीं। आगे बढ़, कमान। दे बाबा, एग्जामा फैथारगौ। जबनो हमबाय आंना बहला। हालदै हरनोसै। जोसा नङा बिफा। ओइ, जोसा होना हरदोंमोन नामा नोंनो? गामिनि हजों जोंनि आरोना, जोंनि गामिनि न'आव खावसे मा होनो गारबोबाय, बेयाव खावसे लाबोबाय। जोसा जानो लुबैबाबो जोसाखौनो मोनजाला, सिबाय। सोरनावबाफोर जोसा दंबा थाइसेबाबो हरदो होनाय जानोसै आरोना, खाथि खाला नायगिरिफोरनाव, क'क्राझारफोरनि। आगोलफ्रावथ' मालाबा मालाबा जोसाखौ ओरैबायदि थगायना हरोमोन ना, जोसा नङैखौनो आरोना, एकदम मल मल मोदोमजोबगोन, सानथाम मोदोमगोन होननानै होलायलायो आरोना इसोरो बुरै बुरैया। जोसाया नङा, ओमफ्राय फैबाथाय आरोना लकेल आरो, लकेल एकदम न' खाथिनि सासे बांगालनि आरोना, ओमफ्राय जोसा गैया। मेंबाबो रेहाय गैया आरोना बिफाया, एकदम गेलेबाय थानांगौ। नै खिथु खिथु थांफाबावसिगोन, थांफाबावसिगोन। एले एले एले, ओइ बिफाखौ मोनबाय, आंखौ नाङाखिसै आरोना, एकदम आंखौ नांस'थारला। बेनो थांगौ, बे थांगौ, आथा बायदि सिथाब थांगौ। दसेबो लावनानै थानो मोना आरोना, जै लावबाय उदैयाव गाखोहैबाय, इयाव गाखोहैबाय। आंखौबो बिदिनो खालामो रावबो गैयाबा। दा बिफा दं नालाय आंहा सान्थिथ' आरोना, संनाय खावनाया एसे सुबिदाथ'। दै होबाय ओरैहाय, आङो एसे खोबथ'नोसै। बेनिफ्राय ओरैहाय नै फंनैसो फ्राय एवनांगौमोन होननाय लोगो लोगो एवबाय आङो। सोरबा बिदिबाथ' आं दहाय मानो बुंखायाखैमोन होनसिगौमोन खोमा ना? ओमफ्राय आं बुङासै आरोना, मोजांसो खालामनांगासिनो। रावबो बिदि बुङा। थारमाने माजों जागोनथाय बे सनायखौ आं मोनथिला आरो आं एवथुमनानै होनोसै एवथारनानै। ओरै दङ माखासेया, फिसालाया मोनायाव ओंखाम जालानो, बेनोबो थुख्रासे दोनसै, बेखौ ओंख्रियाव होनोसै। थुख्रासेखौ फिसालानो दोनसै, गाबोन एवना होनोसै आं। नै बेखौ मालायबा मा फोमोनथारनोसै आं, दहायनो बुंबानो एसे एवबा मानो मोनखाबायमोन। उफाय गैया। ओमफ्राय नैयावसो खोरखियावसो गेलेगासिनो दं। ए बाबाखौ अयथासार खालामबायलै नोङो नानि। खौ होसननानै लानोसै, मोननैजों गोदौलाबाय थाथोंसै। दुन्दिया गोरलैबो लानानै फैखानाय, सिन्था गैया। देसि मस्ला देनायखौ एसे हरनोसै, बास। गोमो बोराय ना दिनैनि ओंख्रिया, बहल गोरलै गोरलै नालाय जि मोजां। बेयाबो मोनबाय, दुन्दिया गोरलै होनानै समायबाय आरोना, नै गोथाव नुबाय थाथोंसै। बेल' ओंख्रि आरो जेबो एवला। मोनायावलाय आरो मा, सिम्पोल हालका जानांगौ। हेभिसो जाबावबाय ना जानानै जाबाय। ना एवनाय फिसा बोख्लाबनानै जानानै फिसालाजों थांसै आं। ओंखायनो बिफा फिसा बेयावनो थाबाय था अयथासार। खुनुरुखुम गबथबथ' उन्दुलांबाय आरोना, आंबो जि उन्दुनोसो ओंखारथारदों। नै अहा उन्दुनो मोननो दे, सासेयाबो फिउस बेस्रा। सोरबा रायलांनोबा रायलांदो, सोरबा बुलांबा बुलांदो, माबाला आरोना, आङो रागा जोंला। मानो होनबा मैया मोनानि फुरा खालामनो हायासै आं ब्लग्सखौहाय, ओंखायनो फुङावसो लाफैफिननाय जाबाय आरोना, थान्दा थान्दानो, फ्रेस फ्रेसनो। बे जानाय लोंनाय, सुनाय बासन बरथन एसे सिबस्रो सिबस्राजोंनो मालाबानो 11था 11:30 जालांबाय। बबे समाव ब्लग्स लाबावनो हराव, नङा होमबा सुनाफोर? ओंखायनो लायाखिसै, ओंखायनो सिदा सिदि फुङाव हाजिर। आलु परथा रेडि। आलु परथानि मसालाफोरा आरोना, दुन्दिया होलायनाय नानानै दोनखाबाय, फुंनि आदार रेडि रेडि। दै लोंनो दै हरखाबायना, बेलाय बेलाय दै बेलाय, नै लाइभ प्रुफ दैयानो दङ। केमेरा अन खालामनाय लोगो लोगो बियो आंनाव दै बिफ्लाबाय थायोना। नोङो नामा, आरो बे गामसाया गोदानसोथ', दाख्लै बायनानै दोननाय आङो, पेमेन्टनि एसे आद्रा थानायजों, मिथिबाय। मोजां मोनदों गाननानै, मोजां मोनदों। गांसे दङ, नों गिदिर गामसा गानखायाना, ओंखायनो बायनानै दोनदों फिसा फिसा थेलेब थेलेब, 200 200नि। हा, मा होनदों? सोरनि? नोंनि बाबा? आंनि बिफा, आंनि बिफासो, आंनि बिफा। नोंनि बाबा, आदानि बाबा, आदानिबो बाबा, नोंनिबो बाबा, ओमफ्राय आंनि बिफा दे। रावनिबो नङा, गावनिसो। आया। आदायालाय मानो गाज्रि जाखो? आदा मोजांसो, आदासो। हनै आदाया रागा जोंबोबाय हनै। है, आलुआनो एकदम बखिया सातबार गाहाम गाबबाबो नै रुइसोमोन आरोना। आं बादि राथिथिसो बिफा आलुआ दे, मिथिबाय? थौसि आखाइजों थुफ्लेलायनांबाय आलुखौनो। जाबाय दे। अ सिङाव थानांगौ ना ने, गोराबा जानाय नङा। ओरैबायदि बमा बमा आरोना, एकदम माने मोनसेल' मोनजागोन, ओमफ्राय उदै बुंखावलायनाय। फिसालायाबो लांगोन बेखौनो टिफिनावबो। नानि, नोंबो जागोन? जागोन ए, दांनाङा। थ' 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 बुलै बुलै दे, बुलै बुलै होनदो। बुरैनो थाबायनाय, आबै बुरैनि। आयु आयु आयु, जाथाराहाय। आबै बुरैनो थाबायनाया बिदि जायो नामा? सिबाय आलु गोरानि थाखायनो आलु एसे एसे नुजालायबाय आरो नै मोजां नागियासैना। आलु गुरै लाबोनांगोन ना गोरलै। मुला मुलिका पराथा बोरिया मोनबाय नै। आलु दरलासे गलायनाय आरो ना नै, आलुआनो नै गोरासोमोन नालाय जायो। बरिया बाटार परथा आरो एसे खामबाय नामा? खामनायानो मोजां जाबाय दे। जोनानै जोबाबो सिखारला। ओमफ्राय जाब्राया आयै, गेसाव रथि परथा एवबाथाय बेबादिनो जायोना। दाबो फेलेबसेबो सोआखै आरोना, सोनानै नायनोसै। दुन्दिया ओंखारलायनाय। बिथांनि बानायनाय मानो गोथाव नङा जानो? गोथाव नोंबाबो नङाबाबो गोथाव, माने गोथाव जाखानाय। गोथाव जानोसै मा? गोथाव जादों बुस्थुआ, गोथाव जादों। साबायखर। मालाबा मुलानि जाहोदे। नों ओंख्रि जानो लुबैनायखौ लानानै फै, आं संनानै होगोन। इसोर इसोर फैदो फैदो, दाबैदो दे। हाबखाव फैबायानो मालाय, बिफानि खाथियावसो। हाय इयै, ओइ ओइ, थांदो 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 थांदो। दे आजादि बिफानि सायाव। कृष्ण जगन्नाथ प्रेमानन्दि। ओमफ्राय बिमानि खामानिया प्रभु माथा आलौ सोलायनाय आरोना। ओमफ्राय हे प्रभु कृष्ण, जागोनसै आं जेने थेने आरोना। फिसाजोआबो ओरैनो खारफालांबाय जाखाङा मुवा। दान्दिसेयावनो एकदम स्पिड मसनाव साफा सुस्रांनानै लाजोबनो हाबाय। सानै सुबुङाबो आइयै चक्लेट बिगुर खालामबावबाय। हिनाव सिगांहाय सिगाङावसो सफैदों आरोना सानै मानसिया, अबेबा बेरायनानै फैदों मालाय। दे दे, आबैजों रायलाय दे, बिबैजों रायलायखावगासिनो दङ। ओमफ्राय आंहाबो खामानिया बेसो जोबदों आरो दंबावो बाल्थिङाव जि सोमनाय बाल्थिंसे। आयौ, नै परथा जानाय दागोन दाबो दंलायो आरोना। थाथोंहाय, बिथाङा मा जानो लुगैदों फोरमायथोंसैल', लाबोथोंसैल', आं संना होबाय थानोसै। ओमफ्राय आंनो सम सम आलु परथा, मुला परथा मोनजाबानो जाबाय बिथांनि आखाइनिफ्राय ना मा होनो सनाफोर। मोनजाफेरै मोनजाफेरखौ आं मोनजाथोंसै आरोना। आलु परथायावथ' मोनजाखायो दखाननिफ्राय, थेवबाबो आं एसे खम बायनानै जायो। मुलि परथा बेफोरखौथ' मोनजायाना, बिथांनि आखाइनिफ्राय मोनजाथोंसै आरोना। दा ओमफ्राय सनाफोर ब्लाउसखौ दोनथ'नोसै आङो, जि सुनानै एफाजां देहा हाख्लायनानै लाखानोसै। जायफोर आंनि बेखिनि मोनानि फुंनि जयैनो ब्लग्सखौ फरायनायलांबाय, गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। Thank you so much.